जोबोद गोजोनसो गारदों। मानो होनोब्ला जोंनि बे ओनसोला ब्रिटिश सासननिफ्राय दिनैसिम बे बिमा दैनि थाखायनो जोङो बन्सित जाना दंमोन। रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय आइफवालियाव लुफुंनाय दालांखौ दिनै बिटिआरनि सीएम प्रमद बर'नि आखाइजों बेखेवबाय। चिरां जिल्ला थुक्राझार आरो निसिमा ओनसोलनि गेजेरजों थांलाय फैलाय खालामग्रा लामानि बिमा दैखौ बे ओनसोलनि रायजो राजाफोरा जोबोद दुखु खस्थ'जों बिमा दैखौ बारनानै थांलाय फैलाय खालामनानै जिउ खांनो गोनां जायोमोन। जायनि जाउनाव बे बिमा दैखौ बारनानै जिउ खांनाय रायजो राजाफोरा अखम्बा बारसोमनानै अखम्बा नावजों दै बारनो गोनां जानायाव गोबां सुबुङानो जिउबो गोमानो गोनां जादोंमोन। दिनै बे बिमा दैनि सायाव गायसनजानाय गोलाव दालांखौनो रायजो राजाफोरनि सुजुग सुबिदानि थाखाय बेखेवना होबाय बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा। लोगोसे बे बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मोनसे मेलबो जथुमनाय जायो आरो बे मेलावनो बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिया गावनि बिबुंथिनि गेजेरजों बे गोलाव दालांनि मुंखौ मुंख्लंदि जाब्रांनि मुङाव दोननाय जागोन होननानै बुंथियो। मख'जायोदि दिनैनि बे दालां बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो एमएलए जयन्त बसुमतारि, रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि आरो चिरां जिल्ला बेंगिरि प्र बिजया भास्कर रेड्डी आरो गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनहा। बेराफारसे ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा बे दालांखौ मावफुंनानै होनायनि थाखाय जै होनानै साबायखर बावहरदों मिरु सरकार नरेन्द्र मदिनिसिम, आसाम सरकार हिमन्त बिश्व शर्मानिसिम आरो बिटिआर सरकारनिसिम। दिनै मार्च दाननि 8 अक्ट' शुक्रबार बे दिनाव जों दुलाराय नैबे फाथाबारि औगुरि बेसरबारि पानियागाव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोनसो गारदों। मानो होनोब्ला जोंनि बे ओनसोला ब्रिटिश सासननिफ्राय दिनैसिम बे बिमा दैनि थाखायनो जोङो बन्सित जाना दंमोन। जोंनि गथ' गथायफोरखौ फोरोंनाय, रांखान्थि आरो समाजखान्थि राजखान्थि जेरावबो जोङो उनफिननानै थानांदोंमोन। दैज्लां समाव जोङो बिमा बारनानै बेंटल हाथायाव थाङोब्ला समाव नाव गोदोनानै गोबां सुबुंफ्रा जिउ गोमानांदोंमोन आरो आइजोफ्रा दैज्लां समाव गथ' जोनोम होनो गोनां जायोब्ला हस्पिटालाइज जानो थांनायाव बेयाव नाव गोदोनानै गोबाङानो जिउ गोमादों आरो गोबाङानो बे बिमा दैलामावनो गथ'खौ सारिनांगौ जादोंमोन। बेबायदिनो जोङो बेसेबांबा बोसोर बे बिमा दैनि थाखायनो जों गोदोसोना थानाय जोंनि बे ओनसोला दिनै नैबे आइफवालि ब्रिजखौ मोननानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों। दा बे ब्रिजनि गेजेरजों जोंनि बे गोदोसोना थानाय ओनसोलाव गथ' गथायखौ फोरोंनाय, गोजौ शिक्षा होनाय, रांखान्थि बेफार फालांगि खालामनाय बेफोरबायदियाव जोङो मोजाङै दावगानो हागोन, मोजां खाबु मोनगोन होननानै जोङो बुंनो हायो। मानो होनब्ला मोनसे समाजा बा मोनसे ओनसोला दावगानांगौब्ला गिबियावनो जान-बाहन जाथायदा मोजां क्लियार जानांगौ। बेबायदिब्लासो माने सुबुं समाजा बेफार फालांगि खालामनाय, फरायनाय लिरनाय जेरैबो बिथिङाव दावगानो हायो। दा दिनैनि नैबे आवगायनि बारग' बिपिएफ सरकार बिथांमोननि साननायाव मोजां मोनसे ब्रेनाव मोजां खिलिनानै बे ब्रिजखौ बिथांमोना फाउन्डेसन खालामना होदों। बिनि थाखाय बिपिएफ सरकार बिथांमोनखौबो रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बेखौ मावफुंनो थाखाय दिनैनि गोदान जे सरकार इउपिपिएल सरकार बिथांमोना बे आद्रा थानाय ब्रिजखौ कमप्लिट खालामनानै कमप्लिसन खालामना होनायनि थाखाय बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। लोगोसे आसाम सरकारा बे गोदोसोना थानाय ओनसोलाव बे ब्रिजखौ लुफुंनायाव जे रां
खावरि मदद होदों बेनि थाखाय बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर थाबाय मानो होनब्ला सरकारनि राजानि नोजोरा जाहैदों प्रजा सुखु दुखुखौ जाना राजा कर्तब्य होनना बुंदों प्रजाफोरनि थांना थानायनि सुखु दुखुखौ सिला नोजोर होनानै डेभेलपमेन्टखौ मावना होनाया राजानि मावनो गोनां हाबा होनदों बेखायनो जिखि सरकारानो जाया मानो फैगौ समफ्राव बेबायदिनो सरकारफ्रा बेबायदिनो गोदोरसोना थानाय रायजो राजानि थाखाय मोजां सिला नोजोर होनानै रायजो राजानि थांनानै थानायनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावगोन होनना जों आसा थिदों आरो बेबायदिनो इयुनाव सरकारफ्रा प्रजानि थाखाय मोजां नोजोर होनानै मावलांबाय थागोन बेखौ जों आसा थिबाय आरो ओमफ्राय बे ब्रिजखौ मोननानै जों जोबोद गोजोनबाय मानो होनबा जोङो थांनानै थानायनि थाखाय जोंनो बे ब्रिजनि दारै जोङो गोबां सहाय मोनसिगोन बेखौ जोङो दा जों बयबो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोनसोगारनानै बे सरकार बिथांमोनखौ जोङो साबायखर बावबाय लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा इसोरनिबो मोजां अननाय आशीर्बादनि थाखाय जों बेखौ मोन्दों होननानै जोङो दा फोथायदों बेखायनो जोङो दिनै बेवहाय इसोरजों अनजानाय हाबा जे जग्य कर्म बेखौ जों मावदों बेनि सिगाङाव जोंहा ख्रिस्ट' बाबामोनहाबो बेवहाय गिर्जा खालामफैनानै इसोरनो गथायदों मानो होनब्ला गासैबो मोजां हाबाखौ मावनायाव जों इसोरखौ बाख्नायनांगौ इसोरनो गथायनांगौ मानो होनबा इसोरानो जोंनि आत्मा बेनो जोंनि देहानि बिगोमा बेनिखायनो बेखौ बावगारनानै बेखौ एरायनानै जों जिखि खामानिखौ जोङो मावनो नाङा प्रथमे जग्य हति तारपरे बेबहारिक होनदों जुदि नङाब्ला इसोरनो गथायग्रोआब्ला जोङो जोंनि गासैबो मावनाय हाबाया आबुङै जाफुङा होननानै शास्त्रफ्राव लिरनाय दङ बेनिखायनो जों दा हिन्दु ख्रिस्टान मुस्लिम बयबो गावबा गाव धोरोम खान्थिजों इसोरखौ फरायनानै इसोरनो गथायदों आरो बे दालांखौ जों अराय जिउनि थाखाय अराय समनि थाखाय जों बेखौ बजबना लाबाय आरो सरकारखौबो जों रोजा रोजा साबायखर बावनानै एसेखिनियावनो जोङो नैबे सुंद' बुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों।